नांनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेयावनो नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, फारियै सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिजों लोगोसे मावख'नि लोगो हारिमु नेहाथारि बुद्दिराम बसुमतारी, लोगोसे लोगो थुनलाइ नेहाथारि मानगोनां बिथांजों लोगोसे बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासै मानजाथाव दैदेनगिरि, लोगोसे बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि, लोगो आफादगिरि आरो गासै मानगोनां बिबानगिरि, नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला बर' समाजनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासै मानगोनां दैदेनगिरि, बाहागो लानो हानाय हांख्रायनाय बायदियै क'क्राझार जिल्ला इउनिट अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारि आरो बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गासै जिल्लानि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन दखरा आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोन, हांख्रायनाय बायदियै सफैनो हानाय जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोन, लोगोसे मिडियानि आरो जोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा लोगो नोंथांमोन, बे समाव जोङो मोनथाम डिमान्डखौ लानानै जोङो हानजा सुरनो सिगांदों। गिबियावनो बिटिआरनि सिंनि मोनद' एलएसि अथवा एमएलए समष्टिखौ लानानै उदालगुरि लकसभा बियाब दाबिनांगौ बा दाबिनाय, लोगोसे बिटिआरनि सिङाव आरोबाव मोनजि एसटि सिट बारायनाय, लोगोसे बर' ट्राइबेल माने गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरखौ नैबे दानि डेलिमिटेसन बेवहाय माने बोखावफ्लेनाय बे हाबाफारिखौ नुदों। ओंखायनो जोङो सिगांनि बायदि भट होनो मोननायनि जे राइट्स बेखौ खालायफिननायनि जे दाबि, बे मोनथाम दाबिखौ लानानै जोङो हानजा सुरनो नागिरदों। दा गिबियाव गासै नुजानो हानाय मानगोनां नोंथांमोनखौ जोङो दिनैनि जे हाबाफारिया जाफुंसार जानो हानायनि दान्दिसे जोङो जोंनि जे मुंख्लं बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो जोंनो मोनसे हाबाफारिखौ मावनो गोहो बोलो हरो, बिनि थाखाय सिरिबाङै दान्दिसे आर'ज गाबनो थाखाय बयखौबो दाहा फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय। जागायबाय। जासिगोन हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बयनिसिमबो साबायखर जासिबाय। दा बे समाव जोंनि जे हाबाफारि बियो थांनानै हजोंहाय जोङो फोजोबहैनाय बा साबायखर बावनाय बे हाबाफारिखौल' लादों। बेनि थाखायनो जोङो बेवहाय जोंनि जे हांख्राय हरनाय माहारियारि आफादनि गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन दंफैयो, बिथांमोननिफ्राय जोङो सुंद' दिनैनि हाबाफारिनि सायावहाय गुसुं बिबुंथि लाखिगोन। दा गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुसेकरि दैमारि मानगोनां बिथाङा जोंनि दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै सुंद'यै बिबुंथि गिबियाव लाखिग्रोगोन। दा बे समाव मानगोनां बिथांखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबियावनो बाहागो लानो हानाय बयनिसिमबो आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय साबायखरखौ जासिदों। बे समाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन, बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि, बाहागो लानो हानाय जोंनि बर' समाजनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, ट्राइबेल संघनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि, हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि नोंथांमोन, फोरोंगिरि गौथुम आरो बाहागो लानो हानाय जोंनि क'क्राझार जिल्लानि गासै बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, बाहागो लानो हानाय दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मावथि लोगोफोर, बाहागो लानो हादों जोंनि मोनफ्रोमबो मिडियानि गासै सामलायगिरि नोंथांमोन,
दा बे समाव बेलासि समनि आङो जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरिजों लोगोसे बयनिसिमबो आङो बे समाव बेलासि समनि गाहाम हामलायथिखौ बावहरदों। दा दिनै जोङो बयबो मिथिगौ थांनाय 20 जुन अक्ट'खालि जि इलेक्सन कमिसना जि खसरा दिहुनबाय जि ड्राफ्टखौ जोङो नुनो मोनबाय जे बिटिआरनि समस्तियाव बिटिआरनि सिङाव गासै 15था एमएलए सिट दिनै जोङो नुनो मोनदों आरो बेनि गेजेराव लकसभा समस्ति हिसाबै जोङो क'क्राझारखौ जोङो मोनदों आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिमान्ड बायदियै जोंनि बिटिआरनि सिङाव लकसभा सिटआ एसटि रिजार्भ हिसाबै जोङो उदालगुरि आरो क'क्राझारखौ मोननांगौ होननानै बै समावनो दाबि दैखांदोंमोन आरो बिटिआरनि सिङाव 10टा एमएलए सिटआ ट्राइबेल रिजार्भ जानांगौ बेखौ हास्थायदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुनाय बायदियै सिगाङाव जेरै दङ दिनैबो जोङो 6टा एमएलए सिटखौनो एसटि रिजार्भ हिसाबै जोङो मोननो हानाय जादों। नाथायबा एमएलए सिटआ दिनै बिटिआरआव 15टा रोखायै जोङो नुदोंब्लाबो दिनै जोंनाव गोजोननाय गैया। जोङो बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो फोरमायबोबाय थानाय जादों। दा बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै बनजा रेलि जोङो बेखौ हाबाफारिखौ लादों आरो बे हिसाबै दिनै जोङो बेखौनो बुजिनांगोन जे दिनैहाय जोंनि क'क्राझारावबो जोङो आसा खालामनो हायो बा दिनै इलेक्सन कमिसना बेखौ खालामनो हायोमोन जे समस्तिखौ बोख्लैयाबालायनो बर'फोरखौ ज' खालामनानै मोनसे आरो क'क्राझाराव दिनै एसटि रिजार्भ खालामनानै दतमा आरो क'क्राझार गासै मोनथाम एसटि रिजार्भखौ खालामनो हायोमोन होननानै जोङो साननो हायो आरो बे जोंनि दाबि। दा बे हिसाबै दिनै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जे बर'फोरखौ दिनै बोफ्ले बोफ्ले खालामनानै गुबुन गुबुन समस्तियाव सहरनानै बै ओनसोलावबो दिनै बर'फोरखौ तेर बेथेर खालामनानै दिनै बे समस्तिफोरखौ दानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बे हिसाबै जोङो बेखौनो दिनै दाबि खालामदों जे दिनैहाय बिटिआरनि सिङाव दिनै उदालगुरिखौ लकसभा सिट एसटि रिजार्भ हिसाबै दाफामनांगौ आरो दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव एमएलए सिटखौ दिनै 10टा एसटि रिजार्भ खालामनांगौनि दाबि आरो जोंनि बर'फोरखौ जाहाथे बिटिआरनि बाहेरायाव थानाय जे बर'फोरखौ सिदिलि बिदिलि खालामाबालायनो सिगांनि जे समस्तियाव दङमोन बे समस्तियावनो दोनफिननांगौ बे दाबिजों दिनै जोङो रेलि खालामगोन आरो दिनै माइबं हाउसनिफ्राय बेखौ जागायनानै दिनैहाय जोंनि चिल्ड्रेन पार्कसिम दिनै हानजा सुरगोन। आं बयखौबो खावलायगोन जाहाथे जोङो डिसिप्लिन आकारै जोङो बयबो हानजा सुरनायाव बाहागो लायो। लामा ससेसिमहालागै जाहाथे रावबो थाद'आबालायनो जोबजासिम बयबो कमप्लिट खालामो आं बेखौ आसा थिदों आरो जोङो जि स्ल'गानफोर बेवहाय थिनानै होनाय जादों जाहाथे स्ल'गानाव बयबो बाहागो लायो आं बेखिनिखौनो खावलायबाय आरो जिहेतु गाबोन अखानायब्लानो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि माहारियारि आफाद आरो जोंनि बिटिआरनि राजनितिक दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ जुथायै गाबोन जोंनि दाबिफोरखौ लानानै इलेक्सन कमिसननिसिम बेखौ प्लेस खालामगोन। दा बेखायनो जोंनि जे दाबिफ्रा जाफुङागौमानि जोंनि नैबे आन्दलना दिनै सोलिलांबाय थागोन। दा बेनिखायनो उननि पर्यायाव जि जोंनि बे दाबिफोरखौ जाफुंनांगौनि थाखाय जि आन्दलन खालामलांगोन जोङो बयबो बाहागो लानानै जाहाथे जोंनि बे दाबिफोरखौ जोङो फुलफिल खालामलांनो हायो बिनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारियारि आफादफोरनि दिनै सिद्धान्तनि गेजेरजों दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आं बेखायनो आं गोलाव बुंनो सानाखै बेवहाय गोबां जोंनि माहारियारि आफाद आरो मिरुनिफ्राय जोंहा बाहागो लाफैनानै दङ। दा बेनिखायनो आङो बेखिनिखौनो बुंनानै आं बयनिसिमबो साबायखर जासिनानै आंनि फंनैसो बुंनाय जे बाथ्रा आं बेखिनिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।
Line in. जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम साबायखर जासिबाय दिनैनि रेलिनि हाबाफारिनि सोमोन्दै बुंफोरना होनायनि थाखाय। दा बे समाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि मुसुर बिजल कुमार बसुमतारी बिथांखौबो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। आसा जोंनि बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे मोनसे रेलि बे रेलियाव बाहागो लाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि नोंथांमोन दखरा आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारिजों लोगोसे गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जेरैहाय बर' समाज ट्राइबेल संघ बर' हारिमु आफाद आरो आंनिनो बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि मानगोनां आंनि लोगो मावथि नोंथांमोन आरो गासै मेलेमजिबि नोंथांमोन गासिनोबो आङो सुंद'बैनो एड्रेसिं गोलाव खालामालाबानो आंनि जिल्ला आफादनिफ्राय आरो बेक्तिगत साइडनिफ्राय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि जे हाबाफारि बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय गिदिरथार मोनसे हाबाफारि होननानै आं साननानै लादों। मानो होननानै बुङोब्ला दासो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथाङा बुंनाय बादि जों आगोलनिफ्रायनो दाबिनानै फैबाय थानाय डिलिमिटेसन जानायनि सिगांनो जे मोनसे डिमान्ड खालामबाय थानाय बिटिआर हालामाव एमएलए कनस्टिटिउन्सिखौ बांहोनांगौ आरो रिजार्भेसनखौ बांहोनांगौ आरो बेनिफ्राय लकसभा समस्तिखौबो जे मोननै समस्तिखौ एसटि रिजार्भेसन दोननांगौ बेयो जोंनि मोनसे माने ड्रिर मोनसे गोरा मोनसे जोङो बे दाबि दा इलेक्सन कमिसननि जे खसरा दिहुननाय ड्राफ्ट बेवहाय जोङो गोबां माने जेंनाखौ नुदों बिहुंगुथिखौ जों नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ उदालगुरि जिल्लाया जोंना मैखोम एसटि एरिया आरो बेयो बिटिआरनि जे सिङाव थानाय माखासे मोनद' समस्तिफोर एमएलए सिट बियो मोनसे गुबुन मोनसे माबाफोरखौ नायोब्ला जेनेबा दिफु समस्तिखौ नायोब्ला बियो हारसिङैनो मोनसे लकसभा समस्ति जानो हाथावना मोनसे एरिया बियो। दा बेवहाय दरं बिथांमोना खालामदोंब्लाबो जोंनि जे बिटिआर एरियानि समस्तिफोर बेखौ दानख'नानै जोंनो मोनसे आलादायै लकसभा समस्ति दानो हायोमोन आरो बेखौ एसटि खालामनो हायो। आरो बेनिफ्राय जोंनि जिल्लायाव जे गोबां गामिफोरा हाब्र' जानो थांदों जोंनि बिटिआर एरियानियानो होन आरो बिटिआर नङै एरियानि बर' गामिफोर गोबां हाब्र' जादों। बिसेसकै माने बावखुंग्रि एरियायाव जों नुनो मोनो गोबांथार एरियाफोरखौ दानख' दुनख' खालामनानै जोंनि माखासे समस्तिफोर क'क्राझार दतमा बेफोर समस्तिफोरखौ बोफ्लेनाय बादि जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोंहा गोबां खहा दङ बर'फोरहा आरो बे खहाया जोङो आसाम एसेमब्लि आरो
लक समाज समस्थियावल' जों खहाखौ जानाय नङा बादि जों सानहरदों भबिष्यतआव बे बिटिआरनि जेनाखि समस्ति बेयावबो मोनसे गोहोम गोलैगोन नंखायनो जोंनि जे डिमान्ड जोंहा दहाय आफादगिरिया बुंनाय बादि बे डिमान्डआव जों जेब्लाबो अरायबो खौसेयै जुजिलांगोन आरो बेवहाय जोंनि बर' साहित्य सभाया मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोंबो बेवहाय गासिबो हाबाफारियावनो जोङो लोब्बा थागोन गोसो मोदोमै जोङो हांख्रायनाय बादियैनो बा ज'यैनो जोङो सानलायनायनि गेजेरजों मा हाबाफारि इयुनाव लाजायो बेखौ जोंबो मावफालांगोन होननानै आङो बेखिनि बाथ्राखौ बुंनानैनो फंनैसो बुंनाय बाथ्राखौ